फैनाय दाउ हांनानै जालांसिगोन अमा हांनानै जालांसिगोन देलाय अमाखौ बोलालाय बेसे बुरजा दे खुलि अमा फारलासे सेरथाम ओइ मेजेम स्लाव मोनो मेजेम स्लाव फैनाय हांनानै जालांसै सावग्रोनो बोरै सावगोन नोंलाय सिङावनो होथ'नो जोंना बे सावग्रोथोंसै बिसोरो बुस्थुआ ओरैहाय माबा गायनांगोन ओरैहाय होनानै अन गायदो वाव दारागाव नेशनेल पिकनिक स्पट जोहोलावफ्रा सावसोदों आरोना बिदर जाखांबायानो एकदम जों दा दंफैयो नेशनेल पिकनिक स्पटआवहाय नेशनेल पिकनिक स्पट थलियाखै थांनोबोला दारागाव हाजोआव दारागाव सेरना हेलो गाइस वेलकाम टू माय चैनल सोरबा गाखोनो बोला 300 रां मानसिफ्रा गाखोजायाखै आरोना गावसोर गाखोलागासिनो ओमफ्राय दामानो बाराद्राय सोर गाखोनोसै ya umur dua sih ada puna दंफांखौ हिसाब खालामफिननो नागिरदोंमोन बेलासि गामिना साबसिन जाबावगोनसो बारा ओरैनो थांनांसिलै हांनानै जा अमानिबाथ' जाबायानो दा अमा बेदर लागायबाय दिनै जों फैदों हाजुगुदि भुटान सेरनिफ्राय ओरै दं अमा बेखै दङ बयलार बैखै दङ लकेल आयौ गोदाग्राया लकेलखौ देखायनो र' लकेलखौ नैबे लकेल फानगासिनो नामा होग्रायबा मोजां ओमफ्राय बिदिया ओरैबो आं बयलारखौ जाखाला mana आं मुगायनो ओंखारलै बयलार संख्या खमब्रा जानायफ्राव डिस्टार्ब साफायबाय थालालै सेंग्राफोर गोजादै सासेबो हिनजाव लायि गैयायाव हिनजाव लानाय नङा सेंग्राफोर गोजा आंना बुंनायफ्राव उल्थासो जालायलांबाय सोरबा नांगौबा जे मडेल दं सेंग्राफ्रा एकदम नांगौ कन्टेक्टल' ला कमेन्टफ्राव हरबानो जाबाय सोर सासेखौ फसायो मालदार गोजा खिन्थु बिसोरो आंल' हावरिया जाखांबाय लोंखांबाय दा न'आव थांसिगोन जों टाइमाबो जाबाय 2थानि बारासो जाबाय खोमा 2:30 जाबाय थांसिगोन जों बरियानो नुदोंना थांसै जेखाय साजोब्बाय मानसिफोरखौ ओरैबो दं जेखाय साजोब्बाय थांसिगोन नालाय थांसै दाथ' गावबा गाव जासिगोन सोरबा बाइकजों थांसिगोन सोरबा कारजों थांसिगोन बेनो जायगायालाय गुवार मोजांनि बिथोरावनो मोनसे गाहायाव मा होनो जानायफोरखौ साफा खालामा बिराद लेथ्रा दं आरोना अब्लाबो जों बेयावनो जाफैबाय गथ'फोरखौ बुंनांगोन अब्ला साफा खालामो बिसोरो साफा खालामनो थाखाय जायगाया एसे लेथ्रा आरोना बिरादनो मोजां फोसाबाखै दहाय बिसोर नांथाहैदोंमोन गथ'फ्रा